आलफनसा नानिनि हाजों आरो बे थावजों फोननानै दिनै आं आलफनसानाव बिनानै बिनि उदैयाव जिखिनि जायगायाव सादोंमोन दिनै बिनि उदैयाव फोनबाय बिनि अन्थाइया बयामाव गबाय बे पेसाब खालामनो होनाय बयामाव गबाय आरो फुङावबो थरसे गबावबाय हराव थरसे गनानै फुङावबो थरसे गबावबाय दिनै बेखौ हाग्रा बारियाव पेसाब खालामनो थांदोंमोन लासै लासैबो थाबायनो हाहांबाय दिनै बै हाग्रा बारियाव बे पेसाब खालामनायाव गोबां नागिरबाय बियो दिनै आं होनदों मा नागिरखो नोंलाय आंनिफ्राय अन्थाइ गबावदोंमोन नाथाय आं मोनासै होनदों दे थाथोंसै आरो दंबावोबा गगोन बियो होननानै बुंबाय आं ओमफ्राय जेथिया सान हाबनोसै अब्ला सान हाबनोसैबा आरो थरसे गिदिर गबावबाय दा इसोरनि अननायाव नानि आलफनसानि अननायाव दा गोबां इसोरनि अननायजों मोजाङैनो दं आरो नै दा जोंनि आफा इसोर अनसुला आफा इसोरखौ हामबाय होयो आरो आइ मारियामखौ हामबाय होयो आरो नानि आलफनसाखौ आं अरायबो हामबाय होयो मानो होनब्ला आङो सेमोन थांनाय बे मासनि गेजेरावनो 13 थारिखआव फैदोंमोन नाथाय बेयाव आं 13 थारिख दिनावनो सौफैदों नाथाय बे रिट्रिटखौ आङो आन्दायफैदों माने जोबखांनासो मोनफैदों जोङो 3 महिलामोन नाथाय जोङो बे रिट्रिटखौ मोनफैयासै अब्लाबो आदा दैमालुआ जोंखौ गावनि न'आवनो काउन्सिलिं होनानै हरबाय काउन्सिलिं होनानै जोङो बेयावनो हर थाबाय हरसे थानानै अखानायै गावनि न'खरनि ड्राइभारखौ जोंखौ स्टेशनसिम दोनहैनो होबाय थांबाय जों आरो फैगोन मासाव जोङो फैफिनबाय जों सासे बिमा माने बिबै जायो जोङो आङो दिनै बेखौ लानानै फैबाय बै सानैया गाबोबाय दिनै आं सासे बिबै जानाय महरखौ लाबोनानै दिनै अब्लाबो बै 3 फैनायाव जों आदा दैमालुनाव नानि आलफनसानि हाखौ जों एफा एफा बिनानै लांदों नाथाय बेयाव दिनै जों बे हाखौ लांदोंमोन अब्ला आंनि अमाया बेमार जानानै थादों दिनै आं मानसियाव मोनथ'वाखैमोन आरो ओमफ्राय अमाया बेमार जानानै थाबाय दिनै बेमार जानानै थानायाव दिनै बे आलफनसानि हाखौ दिनै गोबां मिडियायाव नुनानै गोबां मबाइलाव नुनानै माथो गोबां बेमार फोसाबदों नानि आलफनसानि हाया गोबांथार माथो बिदिनो अमा दाउ बेमार जानायखौबो फोसाबनाय नुदों दिनै आं होनायनि होननानै होदोंमोन अमानो नाथाय अमाया मोजां जाफिनदों ओमफ्राय आरो फैगोन मासाव फैफिननानै जोङो बे बिबैजों आंजों लांफैबाय दिनै आलफनसानि हाखौ जों मांखरसालियाव लायनानै दिनै बुरजायैनो लांबाय बुरजायैनो लांनानै दिनै जोङो बिबाय थायो जोङो नानि आलफनसानाव अरायबो बिबाय थायो आंहा बिदि दङ न'खराव दिनै बे बिदियाव आं आलफनसानि मुङै बिबार होनानै बिबार गोथां होनानै जेब्लायबो बिख'बाय थायो आरो आंनि न'खराव गिदिर खैफोद जाबाय थायो गिदिर घटना जाबाय थायो आंनि फिसाया दिनै गोबां गुवाहाटियाव खेबसे अपारेसन जाबाय आरो तेजपुरावबो खेबसे अपारेसन जाबाय किडनि स्टननि थाखाय दिनै हाजोबा डाक्टारफ्रा बख'नो आरो गुवाहाटिनाथ' होनबाय नोंनि हौवाया किडनेट फारसे गारनांसिगोन दिनै बे किडनेटखौबो गारबा आरो दोनबा बे किडनेटआबो गाज्रि जासिगोन होननानै बुंबाय दिनै आं मा खालामबावनो दिनै आङो बेखौ होसोबाय बेखौ होसोनानै दिनै बेयावबो जालाबा दिनै अपारेसनजोंबो मोजां हामजोबलाबा दिनै आं बेयावनो फैबाय थानोसै होननानै आं फैदोंमोन नाथाय समनि आंखाल दिनै आंहा न'खराव गिदिर घटना जाबाय थानायखाय आं फैनो हायाखै दिनै आं बेयाव खेबथाम जाबाय आन्दायफैनायजों दिनै अब्लाबो आं नानि आलफनसानि हाखौ लांनानै दिनै आंनि बिसायखौ दिनै आं आलफनसानाव बियै गथाय बिनि अन्थाइखौ थरथाम गहोदों दिनै आं जिसु ख्रिस्टनाव बिनानै आलफनसानाव बिनानै दिनै आङो बिनि अन्थाइखौ दिनै थरथाम दिनै गदों आरो आङो बेखौ मा खालामदोंमोन मानो होनबा बियो बिसिनायावनो बाब्राब थाबाय थायो बिसिनायावनो दिनै बियो सेमोनाहा दाखालि थांनाय गोदान बोसोरखौ आं मोनजायाखै दिनै गोबां रायजोफ्रा आंनि न'खरनि थाखाय हालाय हाफाय आंनि न'खरनि थाखाय गोबांथार दुखु दाहा
मानो होनबा आंनि न'खरा गोबां गिदिर सैसोनानै थादोंमोन दिनै अब्लाबो आं राहा गैयैलाय डाक्टारनावबो लांनो हाला ओरैबो लांनो हाला ओरैबो लांनो हाला दिनै बे नानि आलफनसानि हाजोंनो दिनै आं बेनो सिखारनो हायैखाय दिनै बेनो पेसाब खालामनो थाखाय मोनसे बयाम होयो दिनै बे बयामाव दिनै बेयो बुंबाय बिमा नों बिदि हाबबाय नामा औ आं बिदि हाबनो नागिरदों दासो आङो दुगैखांदों जाबाय दिनै अब्ला आंनि उदैया ओरै खनासे साबाय थादों दिनै नों आंनि थाखाय बिदो नानि आलफनसानाव मानोना गोब्राब सादों होनदों दिनै आं दे नोङो बिदियाव फैनो हायाब्लाबो नों बे जायगायावनो उन्दुनानै था आं नोंनि थाखाय बिगोन दिनै आं नों बिखांबाथाय आं रजारि बिबाय थायो नाथाय आं रोङा आं एसेबो रोङा मानोना जोंहा ख्रिस्टान हाबनायाबो गोबाव जायाखै जों ख्रिस्टान हाबनाया दानि माने गोबाव बोसोर जायाखै जों मिथिया मानोना जों ख्रिस्टाननि सोमोन्दोखौनो मिथिया ख्रिस्टाननि आखल गियानखौनो मिथिया ख्रिस्टाननि स्वभाब गियानखौनो मिथिया दिनै जों जिसु ख्रिस्ट'खौ माबायदि फोथायनांगौ आइथा मारियाखौ माबायदि फोथायनांगौ जों मिथिया दिनै अब्लाबो आं रोङिखाय मालायफोरजों सोलोंनानै मालायफोरखौ नुनानै आं आइथा मारियानाव रजारिखौ अरायबो फुं सान बिबाय थायो दिनै रजारि जोबखांनानै आङो नानि आलफनसानि हाखौ लाबोनानै सासे जोंनियावबो ब्रादार ओजोंहाय आदिबासि बेबो ब्रादार दैमालु बायदिनो बिदिनो बिग्रा दिनै बेनाव थाव आसि सोनानै लांनाय बे हाजों आलफनसा नानिनि हाजों आरो बे थावजों फोननानै दिनै आं आलफनसानाव बिनानै बिनि उदैयाव जिखिनि जायगायाव सादोंमोन दिनै बिनि उदैयाव फोनबाय बिनि अन्थाइया बयामाव गबाय बे पेसाब खालामनो होनाय बयामाव गबाय आरो फुङावबो थरसे गबावबाय हराव थरसे गनानै फुङावबो थरसे गबावबाय दिनै बेखौ हाग्राबारियाव पेसाब खालामनो थांदोंमोन लासै लासैबो थाबायनो हाहांबाय दिनै बै हाग्राबारियाव बे पेसाब खालामनायाव गोबां नागिरबाय बियो दिनै आं होनदों मा नागिरखो नोंलाय आंनिफ्राय अन्थाइ गबावदोंमोन नाथाय आं मोनासै होनदों दे थाथोंसै आरो दंबावोबा गगोन बियो होननानै बुंबाय आं ओमफ्राय जेथिया सान हाबनोसै अब्ला सान हाबनोसैबा आरो थरसे गिदिर गबावबाय दा इसोरनि अननायाव नानि आलफनसानि अननायाव दा गोबां इसोरनि अननायजों मोजाङैनो दं आरो नै दाखालि बावैसो नैबे बिबोनाङा अरायबो बियो नाजानाय दङ आरो बियो फैफेराखै दिनैसो फैदों दिनै बियो गोबांथार बियो हास्थायबाय थायो नानि आलफनसाखौ दिनै नोंनि हा लाबोनायखौ आंनो एसे हर आंनाव मोदोम गंसे खुरु जाजोब्बाय बिदि होनबाय थायो ओमफ्राय आंहा बिनो रोङा दिनै आं माबायदि बिगोन आं जाम्बि आं लेखाबो रोंखाया बेनिखायनो आङो बेखौ बिनो बानानै आं खारखुमायो आं गोबां खारखुमायो बिनो फैबाय थानायाव दिनै फिसाजोआबो बेना खेबनै लिंग्रि जाबाय बे नानि आलफनसानि हाजोंनो खेबनैबो थाबायबाय नैबे गथ'आनो दिनै औवाफोराव सोनानै दोननांबायमोन बे गथ'खौ दिनै बे गथ'आ नानि आलफनसानि हाजों बिनानै होनायावनो बे गथ'आ थाबायबाय आरो सानसेखालि लिंग्रि जाबावबाय खामफ्लाय ना माबा मोनसे गोलैबावनानै डाइरेक्ट माबा जाबाथाय आंनावसो खारलांखायो बेनिफ्राय आंहा बिनो रोङा नालाय आं इसोरनि बाथ्राखौ जेबो मिथिया नालाय दिनै बिनिखायनो आङो खारखुमायो आंनाव लाबोआबा हामगौ आंनाव बिजायाबा हामगौ होननानै आं गियो आरो दिनै गथ'आ लांबानो बिनानै हरबानो गथ'आ थाबायो आरो मोजां जायो आरो बिनि बिमानाव नै गोबां मोदोम गंसे खुरु जाजोब्बायमोन बिनि मोदोमाव दिनै बिनि खुरुआना बे नानि आलफनसानि हाजोंनो सोखा जाजोब्बाय बेयो बावाखै नै दाखालि बावैसो बेनिखायनो नैबे बिबोनाङा दिनै टेस्टिमनि होनो फैदों गोबां मानसि दंबावो आंबो नानि आलफनसानि हाखौ जाम्बि नालाय मानसिफोरनो हरनो बायो आंहाबा गारि भारा गैया एफा गोजान थांनानै आं लायो दिनै एफा गोजान गोबावजों खेबसे आं लायो दिनै बेनिखायनो हरनो बायो दिनै सासे मास्टार दंमोन जों गामियाव गोबां गेदेर फरायनाय BA पास दिनै बे टेटआव जेरावबो पास जायो दिनै गोबां साख्रि होसोबाय बिस्राबो साख्रि होसोबाबो जाया जाथारसिगोन होनबाबो दिनै आधार कार्ड बावलांगोन बैयाव माबा मोनसे बावलांगोन बैयाव माबा मोनसे सख'हैगोन बिदि जाबाय थायो
दिनै बिसोरो आंनाव फैबाय बेयाव फैदों होननायखाय बिनियावसो आलफनसानि हा दंनो होननानै दाना आंबो नायनो हायोलाय दिनै बिसोरखौ हरबाय नोंसोरखौ नायनो बाथारबाय आं होननानै बुंबाय लांफैदो एसे नानि आलफनसानि हाया बुंबाय आं दिनै लांफैबाय दिनै बिसोरो बियै जै दिन लास्ट जादों बिनि नामा बाबुल बसुमतारी दिनै बियो गिदिर साख्रि मोनबाय बे नानि आलफनसानि हाजोंनो दिनै बिराद गिदिर बियो तेजपुर खाथियाव दा साख्रि मावनानै दङ दिनै बियो गोबां हास्थायो बेयाव फैनो टेस्टिमनि होनो नाथाय समनि आंखाल फैनो हाया आरो सानसेबाबो फैगोन आरो आंनि हौवाखौबो सानसेबाबो आं बेयाव लाबोनानै दिन्थिफैगोन बे गासै बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रामनोबो देखायफैगोन आंनि हौवाया माबायदि अन्थाइ गदों आरो बै सुबुङा माबायदि साख्रि मोनदों गासैखौबो नोंथांमोनहा आरो आंनि अनजाग्रा गासै ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रामबो आरो आदा दैमालु आरो आइ मारियाम आरो आफा इसोर दिनै नानि आलफनसानो सिगाङाव जों गथायफैगोन सानसेब्लाबो बेनो आंनि बुंनांगौ टेस्टिमनिया गोजोन्थों।